दा बेखौनो बेखेवनो होनो थाखाय जोंहा आलासि गिबियावनो बे डिजिटेल चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय दिन्थिफुं दालाइ आफादनिफ्राय चेयारमेन जानानै नोंथांमोन बयखौबो बे चेनेलनि गेजेरजों खुलुमनायखौ जासिबाय दिनै उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि 34थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे अरांबिया बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै जे सानथामनि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो सानथामनि दिन्थिफुंसालि लाखिनाय जादों बे दिन्थिफुंसालिखौ एसे सिगांसो उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि मुस्रि मेब्राराम बसुमतारी बिथां गेदेमाया बेखेवनानै होलांबाय बे बेखेवना होलांनायनि थाखाय गिबियावनो बिथांनिसिम एक्जिबिसन साब कमिटिनि चेयारमेन जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिग्रोबाय दिनै बे सानथामनि दिन्थिफुंसालियाव जोङो गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय देलायनाय सना रुपा दख'ना गेलेनाय जानाय बायदिसिना दखानफ्रा गलाफ्रा फैदों बेनिखायनो बे चेनेलनि गेजेरजों गासैबो बाथौ सिबियारिजों लोगोसे गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौबो दिनै बे दिन्थिफुंसालियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय बे दिन्थिफुंसालियाव हाबनो थाखाय जोङो 10 रांनि मोनसे टिकेट खालामनाय जादों मात्र 10 रांल' आरो बे दिन्थिफुंसालियाव जोङो बर' न'खर गंसे समायना रमायना बर' न'खर लुनाय जादों बे दिन्थिफुंसालियाव बर' हारिया गोदो मा बाहायोमोन जों बे मुवाफोरखौ जों आइजें आइलाफोरखौ जेसेबां हायो जों दिन्थिनो नाजादों आरो लोगोसे बे दिन्थिफुंसालियाव मोनसे अपेन हारिमु मोसानाय मेथाइ खननाय मोनसे स्टेज बानायदों बे मोसानाय हारिमुआव बयबो जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लाफैयो आरो बाहागो लानो हागोन होननानै आं नोंथां बयखौबो बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय गोजोन्थों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।